Be mindful of these electrical lines on the floor. Okay. Yeah. This whole house is gone. We're in the backyard. Besides the brick, a perfectly intact virgin statue. Can you give me a picture of that next to it? Like a far picture? Yeah. I want to nail it down right there. Look at this. So, Like this, like just like what's that? with the smoke just going behind it. Whew. On jaga lega par Beijing be Amerikao California janai jathai or khamnani somede jeng isse arbo nainani laboni American President Donald Trump nai honi bisibang madi rotorot gapding American gabang subungpra nobang dhandolo silingkhad janangbai Kitau batau orni monoglap naijeng orni khamne rau khobi ninani thaya rau khobu basia रावबो हमथानो हाया इसोराल' हमथानो हायो बिनिखायनो दिनै डनाल्ड ट्राम्पआ इसोराव गाबनानै आरज खालामदों बेयो मोनसे काथलिक गिर्जानि मुङा सेन्ट माथिउ काथलिक पारिश बे केलिफर्नियानि लस एन्जेलिसनि खाथि पेसिफिक पालिसाडेस होननाय जायगायाव गासैबो गिदिर न' बां बिल्डिं खामजोब्बाय नाथाय बे गंसेल' गिर्जा न'आल' इसोरनि गेदेर अननाय महिमाजों गसंथानानै थाबाय बेयो मोनसे इसोरनि फोरबो जिसुनि गेदेर सोमोनांथाव हांखो मानोना फोरबो जिसुआ गावनि फसंनाय काथलिक गिर्जाखौ सुबुंनो मिथिहोनो बे हांखोखौ दिन्थिदों फोरबोआ जेरै बारहुंखा सागरखौबो दलद थाहोदों बेबायदिनो बेयो अरखौबो बे काथलिक गिर्जानि सायाव हमथादों लस एन्जेलिसआवनो बे अर खामनायनि सानथामसो सिगांनो जिसुआ जोमैयाव नख्राङाव सोरगोनिफ्राय फैनानै गोबां मानसिजों दर्शन जादोंमोन बेजों बेखौ मोनथिहोदों माबा मोनसे जाथाय जासिगोन बिनि उनावनो बे अर खामनाया जादोंमोन इसोरा जोबोर अनख जायनाव बिनानै गोसो गाबो बियो अनखांफिनजायो बियो सोरगोनिफ्राय फैनानै अरखौ खोमोरनो एबा गावनि रागाखौ दिमाय होनो बियो फैदोंमोन इसोरनि महिमाखौ बुंनानै फोजोबनो हाया नायदो अरा लस एन्जेलिसआव गासिबो न' बां लहा अन्थाइफोरखौ खामग्रानानै हांगार हाथफ्ला खालामजोब्बाय गासिबो लेखा गासिबो बिजाबफ्राबो खामग्लिजोब्बाय नाथाय गंसे बिल्डिंनि सिङाव गांसे गोथार बाइबेलखौ मोननाय जादों बे बाइबेला जेबो थरथिंसेबो खामाखै बे इसोरनि गेदेर महिमा मानोना बाइबेला मानसिनि साननायजों लिरफुंजायाखै गोथार जिउनि बोलोजों गोथार नाबिफोर गोथार मानसिफोरनाव थानानै इसोरा बे गोथार बिजाबखौ लिरदों जायनि थाखाय अरजों लहा अन्थाइफ्रा खामग्लि जाजोबब्लाबो गोथार बाइबेला फेरलेसेबो आद्रि जानायखौ जों नुनो मोनाखै अनजागा लोगोफोर जाय जिसु ख्रीष्टआ सोरगोनिफ्राय फैनानै मासे गराय गुफुराव गाखोनानै बे फैनाय अब्ला बेजों मिथिनो मोनदों मानोना बे लस एन्जेलिसआव जाय बे गिथाव बाथाव जाथाय जानायनि सिगां गोबां सुबुंफोरजों जाय फोरबो जिसु ख्रीष्टआ सोरगोनिफ्राय बे गुफुर गरायखौ लानानै बे फैग्रोदोंमोन आरो गोबां सुबुंफ्रा बेखौ नुनानै गाबख्रावदोंमोन दिनै गोथार बाइबेलावबो जों बेखौनो मिथिनो मोनो जाय जहननि नुजाहोजानाय 19 बालाबनि 10 सेरियाव जोङो मोननो हादों गोजौआव लिरनाय दं गराय गुफुराव गाखोनाय आरो आङो सोरगोखौ गेवनाय नुबाय आरो मासे गराय गुफुर दंमोन आरो बिनि सायाव जनाया फोथायजाग्रा आरो नंगौ मुंख'जायो आरो बियो धोरोमजों बिसार खालामनो आरो दावहा नाङो जाय गराय गुफुराव गाखोना फैनाय अनसला फोरबो जिसु ख्रीष्टनि फैफिननाय समखौ मिथिहोदों दिनै बे गोथार बाइबेलाव लिरनाया गासिबो फारि फारि जालांबाय आरो बेजों लोगोसे जेरै बे नुजाहोनायनि 19 बालाबनि 10 सेराव आरोबाव जोंखौ बे गराय गुफुराव गाखोना फैनाय बे अनसला फोरबो जिसु ख्रीष्टआ सोर बाय फोरमायदों आरो गावनि हियाव आरो गावनि जानजियाव बिहा मोनसे मुं लिरनाय दं राजाफोरनि राजा आरो बिगोमाफोरनि बिगोमा मानोना बे राजा जाय गासैनिबो बिगोमा
बे अनसला फोरबो जिसु ख्रिस्टआ बे सोरगो रायजोनिफ्राय गरायाव गाखोना फैनाया जोंनि अनसला बिगोमा अनसला फोरबो आरो बे सासे बे बुहुमनि बे हादरनि बे सोरगोनि बे सासे राजा गासैनिबो बिगोमा बेखौ मिथिदों बेनिखायनो बे गिथाव बाथाव जाथाय जानायनि सिगां बे गासै हांखोफ्रा जोंनि बे फोरमायनायखौ मिथिहोदों गोबां जोंनि गेजेराव मारियामनि सोमोन्दै गोबां जोंनि गेजेराव सख्थ'लायनायफोर फैयो बे मारियामनि सायाव फोथायैफोर गोबां सुबुंफोरबो थानो हागौ नाथाय नोंथांमोना फोथाय दा फोथाय दिनै बे लस एन्जेलेसआव बे जाथायनिफ्राय जों मिथिनो मोन्दों मानोना गोबां अरनि गेजेराव खामग्लिनाय देवफोरनि गेजेरजों हाथफ्ला जानाय गासैखौबो जों नुनो मोन्दों जाय बिनि गेजेराव मारियानि मोनसे मुसुखाया सावगारिया खामनायखौ जों नुनो मोनाखै लस एन्जेलेसनि गिथाव बाथाव अरनि ढौजों गासैबो बिल्डिं न' लहा अन्थाइ दंफां लाइफां खामदिजोबनायफोरखौ जोंनि थाइनि मेगनजों जोङो टिभि ससियेल मिडिया पेपारनि गेजेरजों जों दिनै नुगासिनो दं दिनै बे मारियामनि मुर्तिया बियो बबेनिफ्राय नुजानायमोन बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो गुसुङै फोरमायनो सानदों 1533 मायथाइनि 9 डिसेम्बराव सासे दुखुथिया सुबुं दंमोन जायनि मुङा जुआन डाइग' बे जुआन डाइग'जों मेक्सिक'नि गवादालुपाव आयथा मारियामा सानसेखालि मोनसे गोरान जायगाया टिपियास मोनसे हाजो एबा हाफावआव नुजादोंमोन आरो बे बोथोरा बिबार बारि बोथोर गोरान बोथोर खरान बोथोर फिथाइ सामथाइ आरो बिबारफ्रा बिलाइफ्रा गासैबो रानदिंजोबनाय बिबार बारसेबो नागिरब्लाबो मोना जायनि थाखाय बे बिबार बारि बोथोराव आइ मारियामा बे जुआन डाइग'जों नुजाबाय थायोमोन आरो बे समाव बे बिशपनो फोरमायहैयोमोन जाय बिशपआ मेक्सिक'नि बिशपआ नाथाय फोथायनो गोब्राब मोनोमोन नों जुदि आंनो माबा मोनसे फोरमान जुदि आं लाबोनो हायोब्ला आं अब्लासो बे जायगायाव आङो बे गोरान आरो बे हाफावआव मोनसे गोथार गिर्जा न' लुगोन मानोना जाय जुआन डाइग'नि बुंनाय बाथ्रा बेनोदि आइ मारियामा बे जायगायाव मोनसे गोथार गिर्जा न' लुनो थाखाय आंखौ खावलायनो थिनदों नाथाय बिशपआ फोथायाखैमोन बेनिखायनो बे प्रमानखौ मिथिनो थाखाय आइ मारियामा बे बिबार बारि बोथोराव समायना रमायना बे हाफावआव गलाब बिबार बारनानै बेनो होबाय आरो जेब्ला बे गोरान बोथोराव समायना गेदेर महिमाजों बिमा मारियामा बिबारखौ गलाब बिबारखौ बेनो होदोंमोन आरो बे बिबारखौ बियो खानानै गावनि जोमग्रा बे सियाव बियो गाव थननानै लांबाय आरो बे बिबारखौ गलाब बिबारखौ खानानै बियो बिशपनो होनो थाखाय बियो थाङो बे समावनो बिशपनो फोरमान होनो थाखाय जुआन डाइग'नि आखाइयाव बिनि रुमालाव एबा बिनि सियाव आइ मारियामा गलाब बिबारखौ गावनि जोबनाय सियाव लानानै बिशपनो जाय बिशपनि मुङा जुआन डे जुमारागाना बेनो हैनो थांबाय जाय बिशपआ मेक्सिक'नि बिशपआ बियो फोथायनो गोब्राब मोननायावबो बिशपआ जेब्ला बे बिबारखौ नुयो बिनि बिबारखौ नुनाय लोगो लोगो बे सोमोनांबाय बे समाव बिबार बारसेबो गैया नों बबेनिफ्राय बिबार मोनखो जाय बिशपआ फ्रान्सिसकानमोन आरो बे फ्रान्सिसकान कंग्रेगेसननिमोन बेनो मेक्सिक'नि गिबि बिशपमोन जेब्ला बिशपनो गलाब बिबारखौ होनायनि उनाव जुआन डाइग'नि जियाव आरोबाव मा महर सिखारखो बे मारियामनि महरा बे जियाव सिखारबावबाय आरो बिनि समायना महरा सावगारिया बे जियाव सिखारनाय लोगो लोगो बेजों लोगोसे फादार आरो जाय बिशपआ गुग्रुबनानै बिनि सावगारि सिखारनायखौ नुनानै बे गुग्रुबनानै बे बिशपआबो हान्थु खरायबाय बे मारियामनि सावगारि आरो मुसुखायानो बे गिथाव बाथाव बे जायगायाव जाय आमेरिकानि केलिफर्नियायाव लस एन्जेलेसआव बे मुर्तियानो खामाखै जुआन डाइग'जों नुजानाय बे मारियामनि मुर्तियानो दिनै जों बाहाय नुनो मोन्दों नायदो बेनिफ्राय जों मिथि मोनो मारियामनि सोमोनांथाव महिमाखौ जाय बे मारियामा जोंनिल' नङा हादरनि सोरगोनि फोरबोनि गोथारफोरनि गासैनिबो बिमा आरो बे सोरगोनि बिमा मारियामा दिनै बिनि बोर मोननाय दौरिजों बोर मोननाय बे मारियामनि मुसुखाया जों खामनायखौ नुनो मोनाखै बेनिफ्राय जोंहा फोथायनाया आरोबाव मिथिनो मोन्दों बे बिमा मारियामा इसोरजों लोगोसे सोरगो रायजोआव जेरै बे बिमा महरै हादरनि थाखाय बे बिसावगासिनो दं
अन्जागा लोगोफोर मोनसे सोमोनांथाव आरोबाव जोङो दिनै बे सावगारि गेजेरजों नुनो मोन्दों जाय लस एन्जेलेसआव गोबां सुबुंनि गोबां एक्टर एक्ट्रिसनि गोबां मिलियन करोड़ थाखाजों लुजानाय गासै न'फ्रा बेरनो न'फ्रा गासैबो सिलिंखार जाजोब्बाय गासैबो न' बां गारि मटर जेसेबांनाखि इन्डास्ट्रि गासैबो जों सिलिंखार जानायखौ नुनो मोन्दों बिनि गेजेराव जाय बे हलिउडनि एक्टर जेम्स उड बिथांनि न'खौबो जों नुनो मोन्दों नाथाय बिथांनि न'आ दिनै जों खामनायखौ नुनो मोनागोन आरो बे जेम्स उड एक्टरा बियो सोरमोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो एसे मिथिनो लुबैदों बिथाङा सासे मोजां ख्रिस्टियान सासे काथलिक रमान काथलिक बिथाङा 1942 मायथाइनि 18 एप्रिलाव बे आमेरिकायाव जोनोम मोन्दोंमोन बे हलिउडनि सासे एक्टर आरो प्रडिउसार आरो भइस एक्टरबो बियो जेब्ला रल एबा बियो मोनसे बाहागो लादोंमोन जाय 1970 मायथाइयाव बियो एक्टिभ पार्ट लादोंमोन आरो बिथांनि न'आ दिनै जों खामनायखौ नुनो मोनाखै जोङो बिथांनि खुगानिफ्राय मिथिनो मोन्दों जाय साननैसोनि सिगां बिथांनि न'आव सासे दौरिया फैनानै एबा सासे फादारा फैनानै बे न'खौ बोर होदोंमोन एबा ब्लेसिं होदोंमोन जाय फादारा बे न'खौ दै आसिसजों सोरगिदिं गासैखौबो बिनानै ब्लेसिं होदोंमोन नाथाय बिसोर मिथियाखैमोन बे ब्लेसिं होनायाव मानोना बियो साननैसो उनाव न' खामगोन साननैसो उनाव बियो लस एन्जेलेसआव केलिफर्नियायाव बेबायदि गिथाव बाथाव जाथाय जागोन बिदि होननानै बे न'खौ बिसोर ब्लेसिं होआखैमोन बबेखानि अरायसम इसोरनि अननाया बे न'खराव थानाय बायदि आरो बे बोर होनायजों अरायसम गाज्रिनि खोमसिनि बोलोफ्रा खारनाय बायदि बे साननानै जेब्ला बे हलिउडनि जाय एक्टर जेम्स उडआ जेब्ला बे दौरिखौ लेंहरनानै मोजाङै नाजावदों आरो मोजाङै जाहोदों आर'ज खालामदों आरो बेबायदिनो जाय फादारनि गेदेर अननाय ब्लेसिंनि उनावहायनो दिनै जोङो साननैसोनि उनावहाय बे केलिफर्नियायाव जानाय लस एन्जेलेसआव गिथाव बाथाव अरनि दोहौजों खामग्लिनायखौ उनाव नुनो मोनबाय नाथाय गासैबो एक्टर एक्ट्रिसनि जाय न' बांफ्रा सिलिंखार जानायनि उनावबो बिथां जेम्स उडनि न'आ खामाखै बेनिफ्राय बिथाङा फोरमायदों दि मोदै रोथोथे गाबना फोरमायदों इसोरा आंनि न'खौ बासायबाय मानोना साननैसोनि सिगां आंनि न'खौ सासे दौरिया फैनानै बोर होदोंमोन आरो दौरिनि बोर होनाय एबा ब्लेसिंनि गेजेरजों इसोरा गावनि बेंग्रा आत्माफोरखौ हरनानै आंनि न'खौ बे गिथाव बाथाव अरनिफ्राय आंखौ रैखा खालामबाय बे गेदेर इसोरनि अननाय बेनिखायनो जोङो फोथायो सासे दौरिनि बोर मोननाय गासै मुवाफोरा दौरिनि बोर मोननाय स्टेटासफ्रा दौरिनि बोर मोननाय ब्लेसिं बेफोर गासैबो इसोरनि बोर मोननो थाखाय जोङो नाजायो जाय दौरिजों जिसुआ लोगोसे थानाय बेनिखायनो दिनै बे मोनसे गेदेरथार सोमोनांथाव हांखो मोनसे प्रमान जाय दौरिनि बोरफोरखौ जोङो नाजावो कार्तिक सासे बिथाङा फोथायसुलामोन जेम्स उडनि बे बिबुंथिनिफ्राय जों खोनानो मोनदों बेनिखायनो जोङो इसोरनि गेदेर अननायखौ मोननानै जों इसोरखौ जोबोर हामबाय होयो